চেয়ারম্যান লাখো Different colors ini bisa. Ini sore jorowoso cikon te panda ni bisingo panda paimen ya gulo oro daga sini bokok semna se kutung bag laika je oro meeting kaine dino are mako boitumuni tini puri dog oro jaga phaija jotono se je oro kaine borno se kutung bag laika kaisana naharbo chini culture chini tradition chini kan mungsungmono kaine di bagai chini bagrani sakthar mumbai chini edisi sakthar mumbai haste gnangoi ne chung joto edisi amchani lokurongno omai ke kutung baglai tongo tini oro jaga bahai ne o moitung khatio phai chung kutung baglai kha chini kila amchayo kobang ma jaga chung kutung baglai kha teibo kobang ma jaga chung baglai ne kho omai kuno para kre omai kuno poribar kre je chini iti edisi bai kutung bagjang mani wo malia hne ke bukre जों जत नुखुङो खतों सावराय रनायनि बागै चिनि चातियाव मुंतङो ताबाव फनो जे जागाव जों खतों बागै मेखौ ओ जागाव जों जरा नायबै दे थिदुल खायबै जों खतों बागलायनाय आइगि जराव जों नोगो जे चिनि रिगनाय कानानि रिसा फावनि न गोबांमा बर' लाचि जागबाय खा किरि जागबाय खा आगरतला हाय उदयपुराव थाङै चिनि रिनाय काङै रिसा फावै थांनानै हिखे लासि जागमानि किरि जागमानि माहाय बाङै थांखा फेबा जों फाइमानि यागुल चिनि मोबाग्रानि नेतृत्व जों सागथारमानि यागुल ताबो हंके चिनि कल्चर ब्लै प्रमोट खा चिनि रिगनाय रिसार्च चिनि ट्रेडिशन चिनि मुं ब्लै प्रमोट खा तानि हंके अमसि चिनि मुं जों चिनि बुरै रंनो जों चिनि मुं तैबो कुसुगति साखा हंके बरनो जों तैबो सिरो हा हंके आजके चिनि ति प्रसाद दफा कुसुगो कामनाय अमचिनि महाराजनि बिसास खायो कारण जे बुरै दफावो जे बुरै उक्लाव ओसलो जा सिसाया बरनि कल्चर न प्राउड जाया बरनि ट्रेडिशन न प्राउड जाया ओ दफारो जे प्रप्रनि उक्लाव खबर दङो हानि बागै जों पहिलाव चिनि नाहरमोन चिनि बुरै रनो सिसारवै कुसुगो तलांमानि बागै जों जा सर खतों बाहा हाया एवेरनेस खायमानि जे चिनि मुंनो चिनि कान मुंसुं मुंनो कुसुगो जोंति सालायनो नांगो हायनो जों एवेर खायमानि